बिराद गुवार बे ड्रागन बागान खालामबाय नै। देलाय आदा। मेन्टेनेन्स बारा मोजां एसे खिथालाय। देग्लाय थांदोंसै बिदिनो। मा नाम होनदोंमोनलाय आदा नोंखौ? रन्जन रामसियारि। रन्जन रामसियारि ना? जायगाया? जायगाया ओरैनो नदुवार बे हालामनि सिङावनो थानाय मोनसे। बिस्वनाथ। बिस्वनाथ जिल्ला, सबायजार गामि। बेसे गुवार दङ ओरैनो बे ड्रागन बागाना? ड्रागन हिसाबै ओरैनो 2.5 बिगा। 2.5 बिगा। 2.5 बिगा गायनाय नायदों। बाब, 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 बाब। बेसे गोबाव जाखो बियो? बियो 4 बोसोर जासिगोन जेनेबा। 4 बोसोर कमप्लिट जानो थांगासिनो। देलाय आदा। 5 बोसोरावथ' जेनेबा प्रडाक्सन मोनासै। देग्लाय एसे फैबाय आरो प्रडाक्सन फैबाय। हिसाबै। फाननो मोनबाय? फाननो मोनदों। खै कुइन्टेलसो जाखो ओरैनो, खय मनसो? दासिमाव ओरैनो बारा जायाखै, 20 कुइन्टेलसोल' जायो बिदिनो आरो। 20 कुइन्टेलसो बा जाबाय दे। मा मा बागान दंबावो आदा ओरैनो? ओरैनो मुदुफुल दङ, ओमफ्राय बिथिंजा बैग्रिया 5 बिगा दङ। बैग्रि 5 बिगा। ओमफ्राय ओरैहाय तुरमुस आरो जोगोनार गायना दोननाय दङ दायो। थुरमुसआ खय बिगा? तुरमुसआ 12 बिगा गायदों दायो, ओमफ्राय माबाखौ जोगोनारखौ 13 बिगा गायदों। 12 बिगा, 13 बिगा जाजोब्बाय ना? मुदुमफुला फाननो मोनबाय ना मोनाखै? मुदुफुला दा ओरैनो गोथां फानबाथ' फाननो हायोमोन, दा फानथ'नाय जायाखै। खेबसेनो फानगोन ना? आङो गोमोन हिसाबै फानगोन। खय बिगामोन मुदुमफुला? मुदुफुला 4 बिगा दं। ओमफ्राय नैबेलाय बैग्रियालाय? बैग्रिया 5 बिगा दं। 12 बिगा जोब ना? 5 बिगा माने 12। बिगाबा, बिगाबा। बिगाबा। बरिया। ओरैनोथ' इनकामाथ' फैबायानो ना एसे? इनकामा मालाबा फैबाय, बबेबा फैबाय, बबेबा थांबाय, बिदि जायो। आदसा आदा, दा आबादजों लोगोसे माबाफोर बिदि खामानि मावबावनाय दं नामा? ओरैनोथ' जेनेबा दख'रा एबसुनि आङो दा आफादगिरि जाना दङ। ओरैनो 6 बोसोर जानो थांगासिनो आङो आफादगिरि बिबानाव। ओमफ्राय ओरैनो बिनि सिगां आङो गंसे भेन्सार स्कुलाव सानखान्थिनि फोरोंगिरि हिसाबै दङमोन आरो। देग्लाय बोसोराव आङो फोरोंनायखौ दोनथ'बाय। मा मा फरायसालिमोन बियो? बे चिरां गोजौ फरायसालि जायो, जेराव दा दुलाराय बर' फरायसाफोरनि जि आन्दार 13 फुटबल जागासिनो दङ। बे गेलेग्रा फोथारावनो, माने फरायसालियावनो। फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जादों नालाय खेलाया। बेयावनो। दा आदसा, एथबां बेबायदि मोनसे आबादजों जौगाखांहोनो हाबाय, सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि दख'रानि आफादगिरि जानानैबो बिराद बेबायदि आबादावबो डेभेलप जानो हाबाय। दा सारा सरासनस्रा जोंनि पाब्लिकफोरनि सायाव माबाफोर बुंनो सानो नामा? औ, जेनेबा आबादखौथ' मावनो साहसबो नांगौ आरो साहसनि थाखाय जोंनो माखासे नलेजखौथ' नांगौ। आरो बे नलेजखौ जोङो जेनेबा खायसे जोङो नायनानै आरो खायसे जोङो सोरनिबा जोङो खोनासंनानै आरो माखासे बिजाबनि गियान लानानै आरो मुलुगा बबे फारसे आरो बबे जायगायाव माबायदि आबाद मावबाय थादों, बेफोरखौ नायनानै सोलोंनानै जोङो मावनो हायो। मावनो हायै खोथा गैया। आरो जुदि मोजां गोनोखोआरि आदबजों जुदि मावनो हायोबा निस्सय बेनिफिटा जायो। आरो फारसेथिंजा जाहैबाय आथिखालाव जेनेबा टेक्न'लजिया ओरैबायदि गोदान गोदान आपग्रेड खालामबाय थादों। दा आबादाव बाहायनाय माखासे जेनेबा सुबिदाफोरखौ, जेरैहाय नैबे जेनेबा दै दैफोरखौ होनायनि सुबिदा, दा बेयाव खेबसेनो लुनानै होनायनि जेनेबा दैया एसेबां एभेलेबेल गैयाबो जानो हागौ। ओमफ्राय बे दैखौनो जों जुदि ड्रिप हिसाबै होयोबा बेयो माने खम दैजोंनो जोङो माने आबादफोरखौ मावनो हायो। दा बेबायदि गोदान गोदान टेक्न'लजिनि जिथु दिहुनथाइफोर, बेफोरखौ जों एक्सुवेलि बाहायनानै आबादजों आबादफोरखौ मावोब्ला माने नों नेचारेलि बा नों गोनोखोआरि माने दोरोङारि खान्थिजों जेरैबायदि मावदों, बेनिख्रुइ जथेस्थ' जेनेबा बांसिन मुलाम्फा जानो हायो माने ना। दे, साबायखर थाबाय आदा। ड्रागन बागान। बाब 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 बाब, फिथाइ जोबनाय फांसेयानो 3, 4, 5, 6, 7, 8, 9 बुरजा बुरजा। लाइन गैयालै सार, एकदम बिराद प्रब्लेम। तुरमुस बागान हो, तुरमुस बागान। सान्दुं दुंदोंना? बिराद ड्रागन बागान। अखाबा दैनि जाहैबाय।